बिथाङा म्यानमारावनो ट्रेनिं लानानै होजोंनो दङमोन। जेब्ला बिथाङा ट्रेनिं जोबनानै गामि फारसे फैफिनो बे समावनो बिथाङा हमजादों। हमजानानै बिथाङा गोबाव जाबाय जेलावबो 9 माससोआनो थानांदों आरोखि। थानानै बिथाङा गबोदों। गना फैनानै दिनैसिमाव केसआ उइद्र' जायाखै। बिथाङा बिराद गोरिब मानसि, जेबो गैजाया न'फ्राव दिनैहाय बिमा बिफा हाजिरासो मावो। दिनैहाय बिनि थाखायनो सरकारनिसिम बिथाङा न'आव गैयाब्लाबो बिथाङा गावगा गैयिनि थाखायनो दस्रा बेलेगाव खामानि मावनानै दिनै न'खरखौ सुफुंनो गोनां जादों। बिथाङा दिनैसिमाव गावनि केसखौ नायनो हायाखै। बिथाङा बिराद जाल्लायाव गोग्लैनानै दङ। बेनिखायनो हायोब्ला जोंनि माखासे गोजौ लेभेलाव थानाय सारमोना बिटिआर सरकारनि एबा गभर्नमेन्टआ जेन'बा प्रमद बर' सार एबा फेरेंगा सारमोना बिथांनि केसखौ जेन नायो। जों गामिनि जानानै बेखौनो लुबैयो आरोखि। माने न'खराव जेबो गैया, फिसा दङ, नै हिनजाव दङ, बिदा फंबाय दङमोन। खिन्थु गैयिनि थाखायनो गावबा गाव गोजान गोजान जायगायाव थांनानै मावनानै जानांगौ गोनां जादों आरोखि। अब्ला दिनै बिथांनि केसआ दिनै नागालेण्ड बायदियाव, अब्ला नागालेण्ड बायदियाव दिनैहाय बिथाङा थाङो बेसेबां खरसा नांगौ। दिनै बेखौनो बिथाङा दिरुननो हायाब्ला माजों थाङो केसआव, अब्ला बेनि केसआ माब्रै जोबगोन नैबेसो जानानै फैदों आरोखि। दा आं गामिनि जानानै गेदेर गोलावफोरखौ आं खावलायो आरोखि जेन बिथांनि केसआ समाधान जानानै गावनि बिसि फिसाजों न'खराव थानो हायो, जेन बेखौनो आं खावलायो आरोखि। बिथाङा दा गैया, गैयिनि थाखायनो दस्रायाव थांनानै खामानि मावनो गोनां जायो आरोखि। केसखौबो हाखायाखै फोजोबनोनो। बिथांनि केसआथ' जोंनि मिथिनायाव नुनायाव बिथांनि केसआ वारेन्ट जाना दङ। बिथांखौ नुयोब्लानो एनडबा जेरावखि नुवा माने बिथांखौ हमगोन आरोखि। थिखोना लांनायनि नैबे बेलायाव जानानै दं आरोखि। जेबो उफाय गैया बिथाङा। बेनिखायनो सारमोनखौ बारे बारे रिकुवेस्ट खालामनाय जाबाय आरोखि आंनिफ्राय गामिनि जानानैहाय। जोंनि फिसायनाहाय केस जादोंनो। बे केसआ फैबाय थायो। बेनिखायनो गैया आखाइयाव, आरो जों गोजानावबो थांनो हाया। केसखौहाय दा केसनि थाखायहाय माबाफोर सोरबा दायथ' लादों नामा? रावबो दायथ' लायाखै। आंनि फिसाया इन्दिबिखामोन, नागालेण्डआवहाय थांनांगौ। दा थाखा फैसायानो गैया जोंना, माजों थांनो जोंलाय। बे केसनि थाखाय नोंसोरो बे रनजित बसुमतारिनाव मालाबा थांदोंमोन नामा? थाङाखै। औ, जों सरकारखौ हेफाजाब होजानो लुबैयो। जोङो दा बिदिनो एसे हेफाजाब होजानो लुबैयो आरो थाखा फैसानि थाखाय। आरो जों बेयावहाय थांनो हानाय बायदि। जोंनाथ' दा जों केसआवहाय थांनो हाया नालाय। बे रनजित सार आरो प्रमद सारखौ जों एसे हेफाजाब होजानो लुबैयो आरो।